खुलुमबाय लोगोफोर आंनि इउट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांखौ बरायबाय। नोंथांमोना नुदों NLFBनि माखासे केडारफ्रा दिनै सारेन्डार खालामबाय आसाम पुलिसनि खाथियाव हाथियार गथायनानै आरो बिथांमोनखौ दा गुवाहाटीसिम हिमन्त बिश्व शर्मानि खाथियाव लांनाय जागोन। बिथांमोननि दाबिनि सोमोन्दै निश्चय बिथाङा सावरायगोन आरो नोंथांमोना नुदों निउसाव निश्चय माने बिथांमोनखौ माबायदि बिहुवान आर'नाइ होननानै बरायदों। बेवहाय माखासे पुलिसनि गाहाय माने अफिसारफ्रा दंमोन, आसामनि मेन अफिसारफ्राबो दंमोन, लोगोसे प्रमद बर' बिथाङाबो दंमोन आरो मन्त्रि सानैसो दंमोन आसाम सरकारनिबो। गबिन्द बसुमतारी बिथांखौबो नुदों नोंथांमोना आर'नाइ होनाय बिहुवान होनाय बेबायदि। स' एमबाथा बिथांमोनखौ बरायनाय निश्चय नोंथांमोना भिडिअ नुदो, निउसाव नुदो। बेयाव आं होनाय भिडिअखौ नङा, नोंथांमोना निउसाव नायबा बांसिन मोजां नुगोन। स' बे मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो, दिनैनिफ्राय जोंनि बर' हारिनि गेजेराव हाथियार लानानै बिग्रायनाय गैथ'लिया बा बेबायदि हानजा गैथ'ला होननानै आं साननानै लाबाय आरो बर'फोरनि गेजेराव मोनसे गोजोन फैसिगोन होननानै सानना लायो। बिटिआर ओनसोलाव बा आउट अफ बिटिआर ओनसोलावबो बर'फोरनि गेजेराव माखासे सान्थि फैसिगोन होननानै आं साननानै लायो आरो आसामावबो सान्थि फैसिगोन होननानै आं सानना लायो। स' बे मोनसे जोबोर गोजोनथाव खौरांमोन। बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैगोन बेलासे जोबोर मोजाङै। स' नोंथांमोना दिनै थारैनो खुसिनि दिन होननानै सानना ला। मानो होनोबा बिथाङाबो सासे बर'लेण्ड बिग्रायनायनि बिर बा जोहोलाव। स' बिथांबायदि जोहोलावखौ जों जुदि खोमानानै लानो गोनां जायोमोनबा थारैनो जों बर' हारिया माबा मोनसे खहा जागोन होननानै आं सानो। स' बेबायदि गोजोनथाव खौरांखौ मोननानै नोंथाङा थारैनो गोजोनबाय। बेवहाय प्रमद बर'आ मोनसे बाथ्रा बुंदों, मा दानि जुगाव जोंनि इन्डिया बायदि हादोराव, इन्डिया जाबायदि माने मिनि सुपार पावार नङाबा सुपार पावार जानो थांगासिनो दं, बेबायदि सुपार पावार कान्ट्रिजों हाथियार लानानै नांनानै जेबो मुलाम्फा जाया, देरहानोबो हाया। आरो जों मोनसे मेसेज मोनबोदों, मा एमबाथा बिथाङा मोनसे बाथ्रा होनदों जे जंगलाव थानानै समाज फोसाबनो माब्लाबा हाया। बेनिखायनो बिथाङा बेबायदि मेन स्ट्रिमाव फैफिनबाय, बिथाङा बेबायदि बुंदों। स' थारैनो बिथांनि बुंनायखौबो जों धन्यबाद होगोन, प्रमद सारा बुंनायखौबो धन्यबाद होगोन, आसाम सरकारखौबो धन्यबाद होनांगोन। स' बिदिब्ला बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जुदि मोजां नाङो प्लिज साबस्क्राइब खालाम।